Hello guys, so आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै स' दिनैनि कन्टेन्टआ जोङो नैबेहाय ना हमनो ना सागोन आरोखि स' गोबां मानसिफ्रा बिदि मुस्रिजों नाखौ बोरै सायो बेखौ मिथिया जानो हागौ स' आं दिनै नोंथांमोननो बे जेजों बोरै ना हमगोन बेखौ देखायगोन स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम स' नोंथांमोननो आङो बेखौ माबायदि सानांगौ बेखौ देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स' स्टार्ट खालामसै लोगोफोर फार्स्टआवनो जोङो मुस्रिखौ गोलावखायनो जों ओरै लानोसै गोलाव नालाय नैबेबायदि लाबाय बेबायदि लानानै नैबिदि होबाय बिदि होनानै नैबायदि जिङाव नैबायदि गन थुख्राजों थुनानै होदो इयाव थुदो आरो हरैबो मोनसे लानानै नैबो मोनसे लानानै नैजे जिङाव थुनानै होदो स' आङो थुबाय स' नै आरो बेबायदिनो बिदि गन फिसा लानानै बिदि गन लादो आरो गनजों लोगोसे नै बिदि गन लादो गनखौ ओरै लास्टआव थुदो लास्टआव थुनानै बे बिजौखौ ओरै खानानै होबानो जाबाय ओरै स' नायलांबाय था नोंथांमोनहा माबायदि सायो नोंथांमोनहाबो सानो हागोन माने अखा हादोंना बुहुद ना फैदों माने ना फिसा ओंखायनो बेखौ बिदि सागोनानै ना बेसेबां बुरजा मोनो बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरोखि Papa, ikaw dikin naman. Apa ni? Kungkra जाखोब्रायलै बेसेबां kungkra जानांगोनथ' kungkraद्राय जाबाय गन थुदो ओरै जिं थुना होदो ओरैबो थुदो ओरै थुनानै होदो ओरै लागायदो So guys, नानि फाना जाबाय नै बिदि साबा बेयाव दा नाया फैनानै जमा जागोन स' नोंथांमोननो नाया माबायदि जमा जायो बेखौ देखायगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै जाबाय आरोखि नानि फान दा इयाव नाया फैनानै जमा जासिगोन आरोखि स' नायलांबाय थाबानो जाबाय दसे जोङो वेट खालामसै बेसेबां बुरजा ना फैयो नै जोङो दसे वेट खालामनायनि उनाव फैबाय स' नोंथांमोना नाखौ नायनो हागोन नै माबायदि नाङो नाया नै नाया बिदि नाङो आरोखि नै ना मावा फिसा नै जाथावनो गिदिर स' बिदि दसेनि उनाव नोंथांमोननो देखायबाय नै नाया बिदि आरो ओरै हायदो सोदो ओरै हायदो सोदो नै ना फान जेजों ना फान लोगोफोर
जाबाय नंगौ जाबाय ना मावा गिदिर गिदिर नै बेखौ मैथाजों जानो खुब गोथाव आरो माने बिराद गोथाव मैथाजों आरो मेना जानो मोजां आरो स' नोंथांमोनाबो बिदि सानानै नाखौ माबानो हायो आरोखि नाया नै एसे जाबाय नै आरो दसेनि उनाव आरो दसेनि उनाव नाया बेसेबां बुरजा मोनबाय आरोखि आरो 1-2 घन्टानि उनावब्ला बेजों माने आधा जाफ्रामनो हागौ माने 5 मिनिटनि माबायावनो सानानै 5 मिनिटफोरावनो नायदोंना ओंखायनो बेसेबां मोन्दों आरो दसे 1 घन्टासो थायोब्ला हले आधासो जानो हागौ नै एसेबां बुरजा नै दान्दिसेनि उनाव आरोबाव नोंथांमोना नाखौ नायदो नै माबायदि नांदों नै ओरै हायदो ओरै लादो सोदो जाबाय untuk गोजोन्थों जाबाय iya utrik मा स' लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो बेखौ लाना फैबाय माबायदि ना खायो नै नायदो नाफोरा बोरै फैना नांगासिनो दङ नै बिदिनो सानानै जानो हायो आरो मैथाजों जानो हामबाय नै दसेनि थाखाय माने 10-15 मिनिटावनो नाया बेसिम नांबाय आरो फैगासिनो दङ नै माबायदि फैगासिनो दङ दासो थिखांदोंमोन नै आरो फैगासिनो दं नै स' नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ बेखौनो देखायबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै जनायहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै फैगोनाव आरो भिडिअ मोनगोन नोंथांमोनाबो बिदि सानानै नाखौ जानो हागोन आरोखि दे बाय बाय